गिबियावनो आङो बडलेण्ड स्टार एकाडेमिनि जाय गायसनगिरि बिथांमोन आरो गाहाय फोरोंगिरि एबा गोरायुंजों लोगोसे जाय बिथांमोनहा फेकाल्टि हिसाबै दं बिथांमोनखौ आं साबायखर बावो जे बिथांमोनहा दिनै जोंनि समाजाव जोंनि जायगायाव मोनसे प्राइभेट कलेज बिखाफोर दाननानै गायसनफैदों। बे जोबोरैनो गोनां खारन गभर्नमेन्ट फरायसालिमाफ्रावबो थोजासे सिट जोङो मोननो थाङा। दा बे बेलायाव बे बिथिङाव जोंनि गोबां फरायसाफोरखौ जोंहा एडमिशन होनो जायगा नांगौ जायो आरो मोजां मोनसे कलेज नांगौ जायो। बेवहाय बिथांमोना साइन्स, कमार्स आरो आर्ट्स बे मोनथामबो स्ट्रिमखौ दोनदों आरो मोजां मोजां यां एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ प्लास फेकाल्टिसफोर दङ। दिनै फ्रेशार्स डे फरायसाफोरजों इन्टारेक्शन जादों, सफैनो हानानै मोजां मोनदों आरो मिजिंथियो उननि समाव बिथांमोना दिनै बे भारा न'आव दङ थिथागुरियाव बेवहाय थायालासे गावसिनि मोनसे अरायथा मोनसे बिल्डिं एबा मोनसे केम्पास बिथांमोना जाहाथे बानायनानै लानो हायो उननि समाव बेखौ आङो मिजिंथियो आरो आं जोबोरैनो मोनसे पजिटिभ आरो ब्राइट फिउचारखौ नुदों। बे कलेजनि फिउचारा जोबोरैनो गोजों आं बेखौ नुहुरदों। से बाथ्राया नोंथां होननाय बाथ्राया सैथोआनो। दा दिनै बियो जोंनि जायगानिल' समस्या नङा। दिनै पान्जाब बायदि जायगायाव ओरैबायदि जाबाय जे मानसिफ्रा जम्बिफोर बायदिबो जालांनो हमग्रा जाबाय। दा बैफोर सिटुवेशना जाहाथे जोंनाव फैया बेखौ जोंहा जोबोरैनो सांग्रां जानांगौनि सम फैदों दा। कारना जाहैबाय जोंनि बे हेल्थखौ जों जुदि मोजाङै दोननांगौब्ला बे निसा बेसाद फेग्रा बेसादफोरनिफ्राय जों गोजानाव थानांगोन आरो बेखौ खालामनोब्ला जोंनि गार्जेन्सनिफ्राय लानानै जोंनि टिचार्स बा फार्स्ट अफ अल जोंनि फरायसा बिथांमोनहानो बेनि गाज्रि आरो मोजांखौ बिजिरग्रोनाया मोजां। जे बेखौ लायोब्ला मा जायो आरो लायाब्ला मा जायो बेखौ जेब्ला बिजिरनो हायो अब्ला जेखि एलिमेन्ट्स फैया मानो बे एक्सटार्नेल एलिमेन्ट्सफ्रा जोंखौ एटाक खालामनो हाया होननानै आंहा मिजिंथिनाय दङ आरो बेनिखायनो जों हानायमानि मोनसे पजिटिभजों सब समाय थाफायोब्ला बै नेगेटिभफ्रा बांद्राय फैया होननानै आंहा फोथायनाय दं। जोंनि बडलेण्ड स्टार एकाडेमिया देग्लायसो 2023 मायथाइयाव खुलिजानाय मोनसे हायार सेकेन्डारि स्कुल आरो बे जोंनि हायार सेकेन्डारि स्कुलावहाय मोनथाम स्ट्रिमबो दङ, साइन्स, कमार्स, आर्ट्स। देग्लायहाय जोंनि बे फरायसालियावहाय कलेजावहाय गासै मोनथाम स्ट्रिमखौ लानानै 125 फरायसाफोर दङ। आङो गोदान सासे प्रिन्सिपाल बा गोरायुं हिसाबैहाय नुफैनो हादों जे जाय बिथांमोनहा जोंनि बे कलेजखौ गायसनदोंहाय हायार सेकेन्डारि स्कुलखौ गायसनदों बिथांमोना खोब यां एडुकेटेड एखेबारे जाखांफुनाय लाइमोन जाय सोलोंथाइजों लोब्बा लाफानानै खामानि मावनो हानाय पटेनशियेल दं, गोहो बा रोंगौथि दङ, क्वालिफाइड आरो लोगोसे बेखौ मदद खालामनो थाखाय फरायसालिखौ बा कलेजखौ सामलायनो थाखाय रांखान्थि बिथिं बा गासै बिथिङाव सहाय बा सहयोग होनो थाखाय बे फरायसालिहा मोनसे गोख्रों मोनसे कमिटि दङ। आं आसा खालामदों सासे बे कलेजनि बा हायार सेकेन्डारि स्कुलनि गोरायुं जानानै आंजों लोगोसे दङ गोदानैसो आंजोंनो बिबान मोनफानाय टिचार इनचार्ज कुन्जल कुमार ब्रह्म, बिथाङा हिस्ट्रि डिपार्टमेन्टनि सासे साबजेक्ट टिचार आरो देग्लायनि फार्स्ट फ्रेशमेन ससियेल डेनिनो बिथाङा चेयारमेनबो। जोंनि जे फार्स्ट फ्रेशमेन ससियेल डे बेयो खोब मोजाङैनो सोलिगासिनो दङ आरो जोंहा बेलासियावहाय मोनसे कालचारेल प्रग्रामबो दङ। बेवहाय जोंनि फरायसा आरो फोरोंगिरिफ्राबो बाहागो लानो हागोन, जे गाव गावनि टेलेन्टखौ दिन्थिनो हागोन, मोसानाय खननाय गासै बिथिङाव आरोखि। जोंनि बे फरायसालिया खालि माने फर्मेल एजुकेसन बेखौल' नोजोर होआलासिनो माखासे उफ्रा को कारिकुलार एक्टिभिटिसफोर बा स्पर्ट्स बा कालचार बा गुबुन गुबुन आयदाफोर बेखौबो जोङो गोनांथि होलांबाय थागोन। बे हिसाबैनो जोङो थांनाय देग्लाय बोसोरनि इन्डिपेन्डेन्स डे 15 आगस्टआव जोङो हौवासा फरायसाफोरजों आरो फोरोंगिरिफोरजों मोनसे फ्रेन्डलि फुटबल मेच गेलेनाय जादोंमोन। आंबो गेलेदोंमोन, खुब गोजोननाय मोनदों। दा जों इयुनावहा बेबायदिनो फरायसा आरो फोरोंगिरिनि गेजेराव मोनसे फ्रेन्डलि जे सोमोन्दो
लोगोआरि जे सोमोन्दो बेखौ जोङो दालांनो सेस्था खालामगोन। जों आसा खालामो जोंनि बे हायार सेकेन्डारि स्कुलावहाय जिहेथु देग्लाय गोदान फैगौ बोसोराव जोंना सेकेन्ड इयार फैगोन, नाथायबा फ्रेशमेन ससियेल डेखौ सिनियरफ्रा फालिनाय जायो। नाथाय देग्लाय जोंहा जिहेथु एसएस फार्स्ट इयारल' बेखाय जोंनि फोरोंगिरिफ्रानो बेखौ खुंनाय जादों आरो देग्लायहाय। आं आसा खालामदों जे जायफोर फरायसा बा गार्जेन बिमा बिफा बिथांमोनहा माने मेट्रिक पास जाखांनानै एसएसएलसि पास जाखांनानै फैगौ बोसोर गोदान बोसोरनि जे एडमिसन बेवहाय नोंथांमोनहा जोंनि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमि बेवहाय मुं थिसनफैनो हागोन। मानोना बे मोनसे ओरैबायदि मोनसे जायगा सुबिदा दङ। जोंनि बे इनस्टिटिउसनखौ क'क्राझार पि सिटि होननानै मिथिगौ, बड'लेण्डनि मोनसे पि सिटि होनना बिटिआरनि मोनसे पि सिटि होनना मिथिगौ। बेनि साहा फारसे थानाय थिथागुरिनि जे समबाय भबन अर्थात थिथागुरि हाथाइनि खोला सोनाब नांजाबनाय मेइन लामाजोंनो गायसनजानाय आरो बियो मोनसे मोजां सुबिदा होनो हानाय बेहाय माबा दङ, खाबु दङ। दा आं आसा खालामो जोंनि फरायसाफोरा बिमा बिफाफोरा जोंनि फरायसालियाव देग्लायथ' एडमिसन जोब्बाय, फैगौ बोसोरनि थाखाय आं खावलायखाबाय सिगांग्रोयै जाहाथे नोंथांमोना जोंनि बे हायार सेकेन्डारि स्कुलावहाय मुं थिसनफैयो। ओमफ्राय मोनसे सुबिदाखौ आङो बुंबावनो नागिरदों, स्पेसियेल क्लास जों लानाय जायो। जोङो 2टायाव जोंनि थाखो लानाया जोबो, फर्मेल जेनाखि रुटिन क्लास बे 2टायाव जोबो। बेनिफ्राय जोङो 3टासिम 2टानिफ्राय 3टासिम मोनसे स्पेसियेल क्लास होबावनाय जाबावो एभ्रि मानडे टु टुइसडे सेटारडेसिम। बे स्पेसियेल क्लासाव जों ओरैबायदि लायो, जायफोर गथ'फोरा साइन्सनि जायफोर गथ'फोर बिसोर जुदि मेडिकेल लाइनाव बा निट आरो इन्जिनियारिं JEE बेखौ जुदि बियो लानो गोसोब्ला बियो बे स्पेसियेल क्लासावहाय लानो हागोन। ओमफ्राय लोगोसे जायफ्रा इन्जिनियारिं बा मेडिकेलावबो थांनाय नङा, कमार्स आरो आर्ट्स बा साइन्सआबो आरोखि, बिथांमोनहा बे स्पेसियेल क्लासखौ 1 घन्टानि थाखाय लाफानो हागोन। दा बेवहाय जोङो इंलिश स्पिकिं कोर्स बेखौ जों फोरोंनाय जायो, लोगोसेयैनो जेनेरेल नलेज बेखौ ओरैबायदि फोरोंनाय जायो जाहाथे जोंनि फरायसाफोरा डक्टर इन्जिनियारथ' जाजोबनो हाया। दा बे हिसाबै गुबुन गुबुन जेनेबा जब्सफोर बा गुबुन गुबुन जेनेबा टिचारनि जबफोर बेखौ एडभान्सै सिगांसिनै बिथांमोनहा बे स्पेसियेल क्लासनि गेजेरजों बिथांमोनहा सोलोंनानै गावनि फिउचारनि थाखाय सिगांग्रोयै सोलोंनानै लाग्रोनो हानायनि मोनसे खाबुआ दं आरोखि। ओरैनोथ' बास फेसिलिटि जोङो खालामनो हानाय जायाखै, मानोना टाउन एरियाबो नालाय एभेलेबल थांलाय फैलायनि सुबिदाबो दंखायोखाय। आरो जों मेक्सिमाम 50%आनो हस्टेलाव थाखायो। जेनेबा 125 स्टुडेन्टस दङ देग्लायहाय, 50%फ्रा माने जोंना हस्टेलाव थायो। जिहेतु जोंना स्कुल कलेज केम्पासावनो बयस हस्टेल दङ, बिनि ओरै खोलाहा खाथियावनो ससेल' थांनांगौ, आगानैसोल' थांनांगौ माने गार्लस हस्टेल दङ। दा बे हिसाबै माने बेवहाय माने जोंना बास बेबायदि बेबस्था गैयाब्लाबो जोङो जोंनि फरायसाफोरा बेवहाय फैनो हानायनि खाबुआ दङ। लोगोसे बेखौनो आङो खावलायनो सानो जाहाथे जोङो हस्टेलाव थानायानो जा न'निफ्राय फैनायानो जा जोंनि फरायसाफोरा आरो जोंनि गार्जेन बिथांमोनहाबो जाहाथे जायफ्रा न'निफ्राय माने फैयो फरायसालियाव फैयो बिथांमोनहा गार्जेनफ्राबो दायथ' लानांगोन, फोरोंगिरिफ्राल'थ' दायथ' लानो हाया। बे हिसाबै गार्जेनफ्राबो दायथ' लानांगोन। जोंनि मेनेजिं कमिटियाथ' दायथ' लाखायोनो, बांगोरायुं जानानै टिचार इनचार्ज जानानै बिथांमोनाथ' दायथ'आनो लाखायो। आं बेखायनो खावलायदों जायफ्रा न'निफ्राय फैयो बिथांमोना गार्जेनफ्रा एसे दिथा होनांगोन गाव गावनि गथ'फोरखौ, फरायसालियाव फैमारदोंना फैमाराखै, बेनिफ्राय मोजां थिग टाइमाव थांफिनदोंना थांफिनाखै। मानोना जोङो रावबो फरायसाफोरखौ उइदाउट पारमिसन जेबो बिथोन मोनालासे हगार हरनाय जाया। बेखायनो जों स्ट्रिक्टलि बेखौ डिसिप्लिननि बिखयै जोङो बिराद स्ट्रिक्टलि मेइनटेन खालामनाय जायो। इनफरमेसन होग्रोनांगोन, जुदिअ थांलाय फैलायाव उसुबिदाथार जायोब्ला सिगां बियो जोंनो इनफरमेसन होग्रोनांगोन, गार्जेना इनफरमेसन होग्रोनांगोन। जुदि खबर लाहरनो जुदि गोजानथार जायोब्ला मबाइलखौ जों लानो होनाय जायो, नाथायबा बेयाव जास्ट बेखौ लांलाय लाबोनायनि सुबिदानि थाखाय बेखौ होनाय जागोन आरोखि। नाथाय बेखौ मिथिहोग्रोथारनांगोन, अब्लासो एलाउ खालामनाय जागोन। क्लासावथ' रावबो फरायसाया बेहाय लाबोनो मोननाय नङा, हमजायोब्ला आरो बेखौ रिटार्न खालामफिननाय नङा। स्ट्रिक्टलि जोंनि रुल्सआव दङ बेखिनि।